हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ माबायदि जायो नायलांबाय थादो दे जाबाय दे गैला दे गोरान मिक्स खालामग्रो बिदि डाइरेक्ट माबायाव माबाना होबानो जायो जाबाय दे संख्रियालाय संख्रि होनाङा जाबाय होनांला पेनकेक बायदि जाबाय एसे खामनाय बायदि नुबाय खामाखै दे ना मोजां गोथावबाबो गोथाव सदाया एसे नांबावबा स्मुथ जाबावगोन पाम जाबावगोन सदाया एसे माबा जादोंना खम जादोंना बियो साबसिन जाबाय जाजोबफ्रामबायानो नै जा मोजां जाखादों नैबेखौ बाबुनो होनना बानायदों आङो फिसासानो बेल'सै मोनसे ना मोननै जाबावगोनथाय जायखिया बेल'सै फुदुंखाबाय जोंहाथ' लाल साहासो लोंखायो खामनाय बायदि नुयो खिन्थु जेबो थाव साव होयो नालाय बिदिनो नुयो आरो खामथारनाय नङा बिरादनो ओरैनो एसे एसेल' कालार जानाय बेनो लास्ट बेनो देरसिन जाबाय नै आं लखबजोबना होदों एवफ्राबाय थाला होननानै मोनबेसे जाखोबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ये फार्स्ट गोथाव जाना गोथाव होननाय खुन्दुं नङा बेयो माबानि सेस खुन्दुङानो थाखालायबाय नै खानाया प्लास्टिकखौ खाथेना दोननायनि माबानि खुन्दुङानो नै जोंहा बिदिनो मालाबा मालाबा जाफेरै बुस्थु आरो जेनेबा जाबाय थानायखौबाबो माने बेलेग माबायाव बेलेग स्टाइलाव बेलेग माबायै संना माबाना जायोबा एसे टेस्टखौ आलदा मोनो एसे आलदा मोनजानाय गोथाव मोनो मालाबा बिदिनो माबा माबि गोसों दाथ' दखानबो गैया जानो लुगैबा मोना नालाय ओंखायनो दिनै गोसोखांना बेबायदि माबाना एवना जाबाय सिगाङावथ' ओरैनो थावआव एकदम थावआव माबाना जायोमोन ओमफ्राय दिनै गोसोखांबाय थाव लगायखांनानै ओरैनो डाइरेक्ट भेनाव माबाना जानि होननानै ओमफ्राय जादों आरोना नङाबा बिदि गोसोखांना जालाबायबाथाय बांसिनानो जाफेरा मोनसेबो ओरैनो जालाबायनाय जायो ओमफ्राय दिनैना जादों खनसेयावनो Uruslian tuh makan.
सुनांसिगौ जि खोथा जाखांबाय लोंखांबाय एबार सुदोलाय आरोना मा खालामबावनो दा जा सु उन्दु खि जानानै नै सुनांगौ जानाय सुनाय उन्दुनाय बेनो खामानि जागोन ओमफ्राय दा आङो कापफोरखौ सुनोसै ओमफ्राय दसे माबा माबि खालामसै ओंखाम संनोबो टाइम जाखासिगोनानो ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय